गसाइगावनि सिमालटापुआव ट्राक बुंजासे थांखु हमदों। गसाइगाव सिमालटापु 23/1/2022 रायजोआव सोलिदों थांखु फालांगिनि गोमोथाव सिन्डिकेट। उसुं खाथि सोनाब बेंगलनि दिनहाटानिफ्राय आसामनि गेजेरजों कौटि कौटि रांनि थांखु बारहोनाय फालांगि सोलिगासिनो दंमोन। सिमालटापु पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव ट्राक बुंजासे थांखु हमनो मोन्दों आरो फालांगिजों लोब्बा थानाय सुबुंफोरखौ पुलिसा खायो। सोनाब बेंगल दिनहाटानिफ्राय तिनसुकिया लांनो थांबाय थानाय AS25 DC0670 NL01AA 5617 गारि गंनैखौ सिमालटापु पुलिसा हमनानै थानायाव सोनानै दोनो। जायजों लोब्बा थानाय सुबुंफोरा मखलेसर रहमान, ममिनुल हक, जामुइनुर मिया आरो आमिनुर इस्लाम मुंजों सिनायथि जादों। मख'नो गोनांदि सोनाब बेंगलनि थागिबि जीबन, भोला आरो अंकुर मुंनि सुबुंफोरा तिनसुकियायाव दैथायहरदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों।